दिनै गोसोखौनो जोबोद दुखु मोनदों आङो लोगोफोर। मानो होनोबा डिउटिनिफ्राय फैनानै नै हौवाखौनो लोगो मोना सानावबो मोनायावबो। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय चैनल। दायो नै आङो डिउटिनिफ्राय ओंखारसिगोन आरोना। डिउटि बन्द जाबाय, फिसाजोखौबो बाबाय आङो। अखाबो हादों, नै दरखंआवनो दङ। थांनोसै दायो, रेडि जाबाय। माया बबे मा खिथादों नोंलाय? लोगोफोर दायो फैगासिनो नै डिउटिनिफ्राय लामायावहाय दङ। लामा लामा थाबायबोदों। फिसाजोआबो नै जि खुगा ओंखारदों। हे मामा, खोमसि लामायाव। हाय होनलाय। न' आखाइखौनो सोबायसो नोङो। सेराय मोनामलांबाय। थांसै इयाव गेलेनोसै। गेलेगोन। थांगोन, इयाव थांगोन। दे थांगोन दे। आयौ फाफ्लि साजोबलायबाय। र' सेन्देला गान। चप्पल पहनो। गानदो। लोगोफोर दायो न'आव मोनफैबाय नै दायो। दे गानदो। फिसाजोआबो गेलेनो थांबाय हनै माबा मा होनो फैग्रोमोनग्रो लोगोफोरजोंहाय बेयावनो आरो रुमावनो। दिनै गोसोखौनो जोबोद दुखु मोनदों आङो लोगोफोर। मानो होनोबा डिउटिनिफ्राय फैनानै नै हौवाखौनो लोगो मोना सानावबो मोनायावबो डिउटि मावो आंना हौवाया बे साननैसो। ओंखायनो डिउटिनिफ्राय सानसे मावना फैनानै नै दायो लोगो मोनलायलाया, ज' थानो मोनलायलाया। बिराद दुखु मोनदों आरोना। बादा होखादोंमोन आङो सानाव मावनायानो जायो होननानै। ओमफ्राय आरो मानसि गैया, मानसि मोनसान्दि मावनांगौ होननानै नाइट डिउटि मावहैबाय आरोना स्कुलावहाय। अब्लाबो सानसेबो जोङो हाबा जाजेननायनिफ्राय गोजान थाफेरा नालाय, ओंखायनो सुखुवा आरो माबा गोमानाय आंगो गैया मोनो आरो लांदां। बिमा फिसा सानैल' दिनै बिराद बोरैबा मोनदों। बे साननैसोनो गोसोआनो सान्ति गैया आंहा होनदो। ने मामा? बिमा फिसा सानैल' जाहानै दिनै। मा बाबायालाय बोरै? मामा बाबाया बोरै? बाबाया सोंना बोरै? बाबा गैया? बिफाखौ नागिरो बेबो फुङाव नागिरो। गाव सिरि मोनबानो बाबा होनो मामा होनो नागिरो। मामा बाबा गैया ने? बाबाखौनो लोगो मोनस्राला जोङो ने? फुङावल' फैयो बाबाया, माबासोआव फैयो मा होनो 6:30 फैयो फुङावहाय। बेनिफ्राय आरो 9टासोआव थांफिनो बेयो सानाव डिउटि। 9टासोआव थांनानै 2टासोआव फैफिनो रुमावहाय। बेनिफ्राय आरो 2टासोआव फैनानै सङै खावै गालांनानै आरो नै माबायाव थाङो बेयो 6:30 आरो थांफिनसिगोनलाय बेलासिनि। ओमफ्राय नै हराव दायो डिउटियाव दङ बियो, स्कुलावनो आरोना। मा थाइबेंखौनो जि मोजां मोनो बियो। हेन्डसाप होनलाय, हेन्डसाप होनलाय दे। हेन्डसाप होनलाय देलाय, हेन्डसाप दे। हेन्डसाप करो। ना मामा? बाबा गैया जोंहा, एबारनिफ्राय बाबायानो गैला। ने मामा? बाबाखौनो लोगो मोनला जोङो। मा? दे बाबा गैयाबाथाय सुखुवा ने मामा जोङो थानो न'आव?
बाय होनलाय सबको भी बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन होन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन होनलाय दे ओरै खालामदो लाइक खालामदो होन दे ओरै खालामदो लाइक करो लाइक लाइक खालाम होन दे मा जाखो सना आयै नाटकानो बारा अबे नांखो अबे बियो दे ओइ हामबाय आयै सनाखौनो थ' लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनगोन मोजां भिडिअ लाबोगासिनो आङो र' मा होनो आदै मामा डिस्टार्बथार आंना फिसाजोआनो भिडिअबो बनाय जाया बाय दे गावखौल' अनबाय थानांगौ थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन नोंथांमोना मोजां मोनबायब्ला लाइक खालामनानै होदो ने मामा चलो नहीं दे सोरो बाबायालाय बोरो बाबाया बाबा बोरो hey ayo baby kelihatan nani baby kelihatan nani baby ala bro baby bro किधर है baby उधर है देखो उस तरफ है जाओ लेके आओ बेबी लेके आओ तुम्हारा बेबी किधर है आयो बाय दे